खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। कसुगाव BPFनि EM रबिराम नार्जारिनि बियाबाव TCLCCनि चेयारमेननि दाबि खालामदों। बिथांमोना बे दाबि खालामनायनि गेजेरजों जायगानिनो जनकलाल ब्रह्मखौ TLCCनि चेयारमेन होनांगौ होननानै बयबो रायजो राजाया लुबैदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला गोबाव बोसोरनिफ्रायनो TLCCनि चेयारमेनखौ गाम्बारिबिल कमल सिंह भावरागुरि तुलसीबिल CDCआव TLCC चेयारमेनखौ मोननो हाफेराखै जायनि जाहोनाव बे ओनसोलनि सुबुंफ्रा TLCCनि खामानि मावनांगौ जायोब्ला जेंनायाव गोग्लैयो। बेखायनो जों रायजो राजाफ्रा जयै खौसे जानानै जायगानिनो जनकलाल ब्रह्म बिथांखौनो बे ओनसोलनि TLCCनि चेयारमेन महरै मोननो हास्थायदों होननानै फोरमायदों। रायजो राजाफ्रा जयै हेफाजाब होयोब्ला आं रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो नाजागोन आरो रायजो राजाफ्रा आंखौ मदद होनाय लेखायै आं खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों। जोंनि ओनसोलाव सासेबो TLCCनि चेयारमेन गैया आरो जोंनो जेबो हरा बेखायनो रायजो राजाफ्रा आंखौ TLCCनि चेयारमेन जानायखौ लुबैदों आरो थारैनो बेबादि जायोब्ला एबा TLCC चेयारमेननि बिबानखौ मोनोब्ला आं रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन होननानै खोथा होयो TLCC चेयारमेननि दाबिदार जनकलाल ब्रह्म बिथाङा। गुवाहाटीनि खानापारायाव मैया फुंनि समावनो सासे सिनायनो हायै सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। खानापारा उरन खेतुनि साखाथियाव बोखांनो हायो बे थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ। जायगानिनो सुबुंफोरा गोथैखौ नुसननायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै जाथाय जानाय जायगायाव सहैनानै नायबिजिरनायखौ जागायो। खमैबो 30 बोसोर बैसोनि जागोनखौ पुलिसआ आन्दाज खालामदों बे थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ। नाथाय बे थैनाय सुबुंखौ बबेनि मा मुं आरो माब्रै थैखो बेनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखैब्लाबो बेनि सायाव दायो नायबिजिरनो सोलिगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। पाथरघाटआव थानाय बिमा काली मन्दिराव सिखाव खावनाय जाथाय। मोनानि समाव कक्राझार टाउन गंनै काली मन्दिराव सिखाव खावनाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। पाथरघाटनि काली मन्दिर आरो बिधानपल्ली काली मन्दिराव सोमजियो बे सिखाव खावनाय जाथाया। पाथरघाट काली मन्दिरनि काली मोदायजोनि मुसुखानिफ्राय सिखावफ्रा सना आरो रुपानि चेन आरो गुबुन गुबुन बेसेन गोसा गहेनाफोरखौबो खावनानै लानानै थाङो। पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सहैनानै दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आसाम सोरखारनि आइजो फरायसाफोरखौ गोजौ फारसे दावखोलांनायाव हेफाजाब आरो मदद खालामनो लानाय बिथांखि निजुत मयना 2.0 आसनिनि चेकखौ मैया सारा आसामावनो फरायसुलिफोरनो गथायनाय हाबाफारिया भेरगावआवबो लोगोसेनो जानानै थाङो। मैया भेरगाव जौसिन फरायसालियावबो प्रिन्सिपाल पवेन चन्द्र देकानि सामलायनायाव खुंनाय चेक राननाय हाबाफारियाव भेरगावनि MCLA दावबायसा बर' आरो गाहाय आलासि महरै भेरगाव कलेजनि बिबुंगिरि दैमु बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै बे चेकखौ राननानै होयो। बेजों लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों बे सोरखारनिफ्राय मोननाय रांखौ गावनि फरायनायाव गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ लानायाव बाहायनांगोन आरो गोजौ फारसे दावखोलांनायावबो एसेब्लाबो मदद जागोन होननानै फोरमायथियो बिथांमोना। दिसपुर पुलिसनि जेयाव नांदों सा-10 लांखारग्रा एबा किडनेपार्सआ। सा-10 सुबुंफोरा राहुल मिश्र मुंनि सासे सुबुंखौ लांखारदोंमोन। राहुल मिश्रखौ लामाजों फैबाय थानाय समावनो लांखारदोंमोन बे सा-10 सुबुंफोरा आरो लांखारनाय सुबुंनाव खमैबो 20 लाख रां दाबि खालामदोंमोन बे दुथांफ्रा। नाथाय बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो लांखारग्रा सा-10 सुबुंफोरखौ संदाननानै दिसपुर पुलिसआ हमनो हायो। खाजानाय सुबुंफोरा फारियै इन्जामुल हक, बिश्वजित दले, रहन आली, नितु आहमेद, महन बरा, चिन्मय देब, रियाज आहमेद आरो बिराज कलिता होननानै सिनायथिनो हादों। बिसोरनि हान्जाखौ बरबारिनि त्रिवेणी लामानिफ्राय पुलिसआ खानो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय लांखारनायाव बाहायनाय गंनै गारिखौबो बोखांनो हाबावदों। पुलिसआ सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला बे लांखारनाय हान्जाखौ बिरला शिवसेनानि हान्जा होननानै मिथिहोदों। दायो बिसोरनि सायाव सोंनाय फिननाय खालामनाया सोलिगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। कक्राझाराव अल BTR कन्ट्राक्टर गौतमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथांनि खौरां मेल। बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला BTCनि जायफोर थिकादारफ्रा गोजाम बिलखौ मोननो थाखाय केस थिसनदोंमोन बेफोर केसफोरखौ बोखारनानै लानो थाखाय गासै थिकादारफोरनिसिम खावलायहरदों बिक्रम दैमारि बिथाङा। BTC हालामाव थानाय जेसेबां कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे खौरां आं फोरमायहरनो गोसो जादों। गोजौनिफ्राय अर्डार मोननाय बायदि जायफ्रा थांनाय सरकाराव बिल मोननो थाखाय हाइकर्टनि साहारा लानानै केस होनायजों बिल मोननो हास्थायदोंमोन बिथांमोना जिहेतु दा बर्तमान हाग्रामा महिलारी सारा सरकाराव फैबाय बेनिखायनो आङो बुंनो सानदों जायफ्रा हाइकर्ट होनानै बिल मोननो नाजादोंमोन बिथांमोना गासैबो हाइकर्टनि केसफोरखौ दैखांनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों। खस्थ' खालामनानै आरो केस खालामनानै लानांगौनि गोनांथि गैथ'ला होननानै जोङो सावरायदों।
दा बिनिखायनो जेसेबां कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोना गावबा गाव केसखौ उथायना लागोन होननानै आङो मिजिंथिहरदों। आरो जिहेतु हाग्रामा महिलारी सार बिथाङा करुणा पेन्डिं लाइबिलिटिस बा गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय। बिथाङा जिहेतु सरकाराव फैबाय आरो गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय। दा केस खालामनानै खस्थ' खालामनानै हाइकर्टनि साहारा लानानै बिल मोननांगौनि जेबो गोनांथि गैला होननानै आं सानो। खारन हाग्रामा महिलारी सारा बुंखानाय बायदि नोंथांमोना बिलखौ मोननो हासिगोन। बेनिखायनो गावबा गाव उकिलखौ एडभकेटफोरखौ लोगो हमनानै गासैबो केसफोरखौहाय फाइलफोरखौहाय उथायनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों। आरो उथायनायनि उनाव मोनसे नटिफिकेसन नोंसोरनियाव कर्टनिफ्राय फैगोन। बे अर्डारखौ बा नटिफिकेसनखौ फैबाय थानाय बृहस्पतिबार आरो शुक्रबार जोङो गेस्ट हाउसाव थागोन। नोंथांमोना लेखाखौ होफैनांगौ। लिस्ट खालामनाय जागोन जाय जायफोरा केस होदोंमोन नटिफिकेसनखौ लानानै बिल मोननो थाखाय जों केस लिस्टखौ खालामनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जेरै बुंदों अननानै बिदिखौ आं जा बुंबाय बेखौ मानिगोन होननानै आं मिजिंथिदों। थाबैनो जेसेबां हायो दिनैनि गेजेरावनो गाबोननि गेजेरावनो केसखौ बोखांना लागोन होननानै आङो आसा खालामदों। आरो बिल मोननो थाखाय थाबैनो क'क्राझाराव फैनानै गेस्ट हाउसाव लेखाखौ होफैयो। आरो सोरबाया जुदि फैनो हायाब्ला गावबा गाव MCLA आरो पार्टी लिडार्सफोरनो बे लेखाखौ गथायगोन आरो आंनो होगोन होननानै आं मिजिंथिदों।